मोनसे समाव मा जायोमोन, जाय समाव हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफमोन, बै समाव बिथांखौ लोगो हमनो मास मोनसे गाहाम नाङोमोन। बिथाङा बहाबा सिलिगुरियाव खारना थायोमोन, बहाबा गुवाहाटियाव खारना थायोमोन, बहाबा दिल्ली मुम्बाइआव खारना थायोमोन, बहाबा गवायाव खारना थायोमोन। दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ नोंथाङा रङियाव लोगो मोनगोन, दिनै क'क्राझाराव लोगो मोनगोन, नोंथांनि गावनि जायगायावनो लोगो मोनगोन। दिनै डिपुटि चिफा नोंथांमोननि जायगानिनो, जायखिजाया समस्याखौ नोंथांमोना सावरायनो हायो। बे मोनसे परिबेसा जे फैबाय, बेखौनो ड्रास्टिक चेन्ज, बेखौनो जों परिबर्तन होननानै मानसिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन। दिनै सेन्ट्रेल इउपिपिएल इयुथ उइंनि बा इउपिपिएलनि मोनसे एजेन्डा दङमोन जे मोनफ्रोमबो समस्ति अर्थात बिटिआरनि दासिम 40 समस्तियाव थांनानै सेंग्रा सिख्लाफोरखौ लोगो हमनानै सावरायनाय, बिथांमोना मा मा समस्या जादों, बिथांमोना जोंनि सरकारखौ बा बिटिआर गभमेन्टनिफ्राय मा मा लुबैयो, लुबैनाय मिन्स फैबाय थानाय समाव बिथांमोना गावबा गावनि केरियारखौ लानानै समाजखौ लानानै बोरै दैदेनजानो लुबैदों, सरकाराव बिथांमोना बोरै अबदान होनो लुबैदों, बिथांमोननि साजेसन, बिथांमोननि जि साननाय हनाय बिथांमोनजों जों सेयार खालामदों आरो जोबोरै जों मोजां मोनदों। गुबुन गुबुन हारि माहारिनि सेंग्रा सिख्लाफोरा ज' ज' फैनानै जोंजों सावरायदों, बिथांमोननि सुखु दुखुनि बाथ्रा जोंनो फोरमायदों आरो बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार बेखौ जोबोद बाख्नायदों आरो फैबाय थानाय समाव दा जेरैबायदि खामानि मावगासिनो दङ बेनिख्रुइ साबसिन खामानि मावगोनखौ बिथांमोना आसा खालामदों। दा बे हिसाबैनो जोङो दिनै बे उदालगुरि जिल्लायाव फैदों, भैरबकुन्द ब्लकआव। बेवहाय जोबोद मोजाङै जोंनि माखासे गोनांथार बाथ्रा जों बिथांमोनजों सावरायदों आरो बिथांमोना मोनसे बाथ्राखौ बुंदों जे बेफोरबायदि स्पेस सिगां समफोराव बिथांमोना मोनाखैमोन। हाग्रामा महिलानि समाव सेंग्रा सिख्लाफोरा गावसोरनि गोसोनि साननायखौ फोरमायनो खाबु मोनाखैमोन, सरकारजों थोंजोङै इन्टारेक्सन खालामनो खाबु मोनाखैमोन, बेनि थाखायबो बिथांमोना जोंनो साबायखर होदों। इउपिपिएल हिसाबै नङा, इउपिपिएला मोनसे पलिटिकेल पार्टि, नाथाय दिनै रायजो राजानि जिफोर हप एन्ड एसपिरेसन्स दङमोन बेफोर फिलाप जादों। थांनाय गोलाव समाव जोंनि गेजेराव गोबां भायलेन्स जादों, जोङो माने गोबां गोदाव सोराव थानो गोनां जादों, जोंनि जिफोर हिउमेन रिसर्स जों खोमाना लानो गोनां जादों, जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरखौ टारगेट खालामनानै बै समाव पलिटिकेल मार्डार खालामनाय जादों। दिनैनि तारिखआव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा लेखा फरायनो खाबु मोन्दों, जायफोरा बिजनेस खालामदों बिथांमोना बिजनेस खालामनो खाबु मोन्दों, आइजोफोरा दिनै आइजोफोरा न'खर सामलायनायजों लोगोसे बिथांमोना बाहेराव ओंखारनानै समाजारि बिथिङाव गावबा गावनि जि अबदान, समाज सुस्रांनायनि जा अबदान बेखौ होनो बिथांमोना खाबु मोन्दों आरो बेखौनो जोंनि मानसिफोरा नेगासिनो दंमोन। बेनो सोलायनाय। माखासे मानसिफोरा माखौ परिबर्तन होननानै बुंदों, बेनो परिबर्तन। मानसिफोरनि जि सानदांथि, मोनसे समाव जोंनि गेजेराव एना एनि दंमोन, नायलायनो हायै मोनसे परिबेस दंमोन। दिनै इन्टायार बिटिआराव मानसिफोरा गोसोबायदि गोजोनै दावगानायनि गेजेरजों थांना थानो हादों आरो जोङो स्पेसियेलि हिउमेन रिसर्स बारायनायाव गोसो होगासिनो दं। थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जानाय लोंनायजों जौ जुवाजों जोंनि बिटिसिखौ बरबाद खालामदोंमोन। दा बेनिखायनो मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव दायो जोङो गोदानै खनसेबाव रिभाइभ खालामनो गोनां जादों, जों गोदानै स्टार्ट खालामफिननो गोनां जादों। जोंनि सुबुं सम्पदखौ बोरै सोरजिगोन, जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरनि जि साननाय हनाय बेजों समाजा बोरै माने गोजौसिन दावखोलांगोन, बेफोर गासैबो बाथ्राखौ जोङो नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ। दिनै मोनफ्रोमबो सेक्सननि मानसिफोरखौ जों लानानै खामानि मावदों। खमसे खम मर देन 30थानिख्रुइबो बांसिन दिनै मिसन लानानै खामानि मावदों। जोङो मिसन लानानैसो खामानि मावदों, एजेन्डाया आलादा बाथ्रा, जों मिसन गिदिर गिदिर मिसन लानानै खामानि मावदों आरो बेफोर अलमस्ट माने साक्सेस जानायनि लामायाव। दिनै माखासेफोरा बेफोर खामानिखौ नुवाखै जानो हानाय, अपजिसनाथ' माखासे एलिगेसन लाबोदों, नाथाय बिथांमोननि ब्रेन थिंकिं जि लेभेल अफ थिंकिं, बे लेभेल अफ थिंकिंआ बैसिम मोनाया। जोङो आउट अफ बक्स बाथ्राफोरखौ सानगासिनो दङ। समाजखौ जोङो मोनसे भाइब्रेन्ट ससाइटियाव लांनो नागिरदों। जेरैबायदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मास्टार रेस बड' ससाइटिखौ दानो नागिरदोंमोन, बेनि आगानसे आगानसे जों दावगालांगासिनो दङ। मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बड'फानि जा सिमां बे थाबैनो जाफुंगोन होननानै जों आसा खालामनो हायो। दिनैनि समाव बर' लाइमोनफोरा गोबां इन्टारनेसनेल आरो नेसनेल गेलेगिरि महरै जोंनि गेजेराव बान्था लाबोनो हादों। इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय बिथांमोनखौ माबाफोर थुलुंगा? निस्सय निस्सय नोंथांमोना नायनो हागोन, थांनाय गोलाव समाव 17 बोसोर हाग्रामानि सासनाव बिथांमोना जेबो स्कप मोनाखैमोन। दिनै नोंथांमोना नायनो हागोन जोंनि बिटिआरावनो क'क्राझार बायदियाव माखासे काउन्सिलफोरखौ लानानै 6 सिडुल माने काउन्सिलफोरखौ लानानै बेवहाय आइसपेल खुंदों, जेरावहाय बिथांमोना गावनि जा टेलेन्टखौ देखायनो चान्स मोन्दों। जोंनि मानसिफ्रा बेवहाय थांनानै नायनो खाबु मोन्दों। दिनै एसियानि अल्डेस्ट मोनसे काप दुरान कापआ बेवहाय जानानै थांबाय। बेनि गेजेरजों जोंनि मानसिफ्रा माखासे सोलोंनो खाबु मोन्दों, बिथांमोनजों सावरायनो खाबु मोन्दों। दिनै जोंनि जि स्पर्टस डिपार्टमेन्ट भेरगाव समस्तिनि MCLA बिटिआरनि EM मानगोनां दावबायसा बर'नि जि डिपार्टमेन्ट दङ, बे स्पर्टस डिपार्टमेन्टआव दिनै जोंनि जि गोदानै जाखांफुनाय माने गेलेगिरि बिथांमोननो जोङो गोबां स्कप होदों, दिनै गोबां स्कप होदों आरो फैबाय थानाय खम समनि गेजेराव मोनफ्रोमबो समस्तियाव 40था समस्ति दायो दं, मोनफ्रोमबो समस्तियाव जोङो। जायफोरा गेलेगिरि दं बिथांमोननि थाखाय जोङो स्कप जाथों होननानै स्टेडियाम खालामनो नागिरदों, जाहाथे गोदान जेनेरेसना माने स्कप मोनो। गेजेर ससेयाव गोबां दावराव जाबाय, अपजिसनाबो जोंखौ गोबां समालोचना खालामबाय जे साइ सेन्टारखौ क'क्राझारनिफ्राय बोखारगोन, नाथाय जोङो सिगांनिख्रुइ बांसिन मर इफेक्टिभ बेखौ खालामगासिनो दङ। आरो दिनैनि तारिखआव साया जेराव दङ बेयावनो दङ। जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा, उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफोरा बेवहाय बाहागो लानो मोन्दों। आरो इन्टारनेसनेल नेसनेल लेभेलाव माला जोंनि मानसिफोरा बाहागो लादों, बै गोदान सरकार फैनायनि उनाव माखासे स्कप मोननायनि थाखायसो। थांनाय समफोराव बिथांमोना गुबुनाव थांनो थाखाय बिदि एडभान्टेजखौ लानो हायाखैमोन, बिदि स्कपखौ लानो हायाखैमोन। मानो जोंनि गेजेराव माखासे भायलेन्स जानायनि थाखाय जोंनि मानसिफोरा बाहेरायाव ओंखारनो गियोमोन, सन्देह खालामोमोन। जोंनि मानसिफोरा बाहेरायाव थांनो गावखौनो गाव मोनसे सन्देह खालामोमोन, आं दिनै बाहेरायाव ओंखारनायनि उनाव फैफिननो हागोन ना हाया, बिदि मोनसे गावबा गावनि गेजेराव मोनसे सन्देह थायोमोन। दिनै सान्थि फैनायनि उनाव मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बिटिआर गभर्नमेन्टखौ दैदेननायनि उनाव जोंनि गेजेराव जिथिया सान्थि फैयो, गावबा गावनि लामायाव not only sports गेलेनायनि बादैबो दिनै सोलोंथाइनि बेलायाव, बिजनेसनि बेलायाव, समाजखान्थिनि बेलायाव, रांखान्थिनि बेलायाव गासैबो बिथिङाव जोङो मोनफ्रोमबो लाइनाव दावगालांगासिनो दङ। जों दाखालि बावैसो खोनानो मोन्दों जे जोंहानो एपिएससिआव सिभिल सार्भेन्टआव माने 133निख्रुइ बांसिन मेन्सआव पास जादों। बेफोरखि मोजां साइन नङा। अनलि बर' मानसियानो बेबायदि मोनसे परिबेस फैनायाव मानाव गेदेर प्रमद बर' आरो बर' रायजो राजानि सुप्रिम सेक्रिफाइस दङ। बेनिखायनो जोङो खावलायदों, जायफ्रा भायलेन्स खालामनो नागिरबाय थायो, जायफ्रा असान्थि असान्थि बुंबाय थायो, बिथांमोना जाहाथे असान्थि खालामनो नागिरनाय जि परिबेस, जि प्रपगेन्डाखौ खालामबाय थादों, बिथांमोना जि हिपक्रेसि खालामबाय थादों, बेनिफ्राय एसे गोजान जानांगौ। जोंनि समाजा मोनसे गोजोन लुबैनाय समाज, गोजोनखौ मोजां मोनग्रा समाज। दिनै सोरबा सासे मानसिया दंफां सिखाव खालामग्रानो गासैबो बर' जाथिया दंफां सिखाव जेरैबायदि जानो हाया, सोरबा सासे मानसिया गाज्रि खामानि मावब्लानो गासैबो बर' जाथिया जेरैबायदि गाज्रि जानो हाया। दिनै हाग्रामा महिलारि आरो बिथांनि कम्पानिया असान्थिखौ लुबैबानो जि बर' रायजो राजाया असान्थिखौ लुबैगोन, बिदि बाथ्रा नङा। जोङो बिथांमोनखौ मदद खालामनो थाखाय 100% रेडि। आरो बिनि थाखायनोथ' जोङो नै मोनफ्रोमबो समस्यायाव थांनानै बिथांमोनजों जोङो सावरायदों। नोंथांमोना मा मा समस्या दङ बुं, जोंजों सावराय। बे स्कपखौनोथ' थांनाय गोलाव समाव बिथांमोना मोनाखैमोन, बिथांमोननि दुखुनि बाथ्राखौ बिथांमोना सेयार खालामनो स्कप मोनाखैमोन। दिनै जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा चिफ जानाय लोगो लोगो, सिएम जानाय लोगो लोगो बिथांमोननि समस्याखौ बुंनो खाबु मोन्दों, बिथांजों थोंजोङै माने सावरायनो खाबु मोन्दों। मोनसे समाव मा जायोमोन, जाय समाव हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफमोन, बै समाव बिथांखौ लोगो हमनो मास मोनसे गाहाम नाङोमोन। बिथाङा बहाबा सिलिगुरियाव खारना थायोमोन, बहाबा गुवाहाटियाव खारना थायोमोन, बहाबा दिल्ली मुम्बाइआव खारना थायोमोन, बहाबा गवायाव खारना थायोमोन। दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ नोंथाङा रङियाव लोगो मोनगोन, दिनै क'क्राझाराव लोगो मोनगोन, नोंथांनि गावनि जायगायावनो लोगो मोनगोन। दिनै डिपुटि चिफा नोंथांमोननि जायगानिनो, जायखिजाया समस्याखौ नोंथांमोना सावरायनो हायो। बे मोनसे परिबेसा जे फैबाय, बेखौनो ड्रास्टिक चेन्ज, बेखौनो जों परिबर्तन होननानै मानसिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन। सासे मानसिया मोनसे सिगनेसारनि थाखाय जुदि मास मोनसे माने हाग्रामा महिलारिखौ जुदि होसोनानै सिगनेसार लानो गोनां जायोबा बेसेबां दुखुनांथाव मोनसे बाथ्रामोन। मोनसे सिगनेसारनि थाखाय जुदि एसेबां टाइम फैसा लस खालामनो गोनां जायोबा बे बेसेबां दुखुनांथाव बाथ्रामोन। दिनै बेफोरबायदि परिबेसा गैला। गोसो जाबानो जों मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ लोगो हमनो हायो। आं बेनिखायनो मोनसे एसुरेन्स होदो, जोंनि गेलेगिरिफ्रा मालाबाबो नारभास जानाङा। बिथांमोननि जि जि समस्या दङ जों थोंजोङैनो सावराय, जों बिथांमोनखौ हानायसिम मदद खालामगोन। जोंनिनो बिदा फंबाय बिथांमोना नेसनेल लेभेलाव, इन्टारनेसनेल लेभेलाव थांनाय माने मा, जोंनि बर' हारियानो जौगानाय। आरो जों साफ्रोमबो बर' फिसाया बिथांमोनखौ मदद खालामनांगौ, सरकार हिसाबैल' नङा। सरकाराथ' 100% बिथांमोनखौ मदद खालामगोन। बेनि बादैबो जोंनि जायफोर इन्टेलेक्सुयेल दङ, जायफोर सुबुं सम्पद दङ, जायफोरा वेल एस्टाब्लिश पार्सन दङ, बिथांमोनखौ मदद खालामनानै जाहाथे हारिनि थाखाय बिथांमोना नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव मुं खालामनो हायो, बेनि थाखाय जों बयबो आखाइ फोलावनानै बिथांमोनखौ हेल्प खालामनांगौ। दिनैनि समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ, गावनि दोलोआ दिनै इउपिपिएल दोलोखौ गुबुननि अक्सिजेन लानानै थांना दं होनना मा? अक्सिजेननि बाथ्राखौ जुदि बुङोब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांसो अक्सिजेननि गोनांथि जादों, जोंनो अक्सिजेननि गोनांथि जायाखै। दाखालि बावैसो जोङो तामुलपुराव मोनसे जोंनि पार्टि वर्कार मिटिं लादोंमोन, बेवहाय रोजा रोजा सुबुंनि बाना जादों। जाय सुबुंफोरखौ जों मिटिङाव लिंबोआखै बिथांमोनाबो फैदों। बिथांमोना फैनानै मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ साबायखर होदों जे नोंथांनि समावनो जोङो गोबां माने सान्थि मोनबाय। मोनसे समाव जों बाहेरायाव ओंखारनो हायामोन, मोनसे समाव मुस्लिमजों बर'जों, आदिबासिजों बर'जों कनफ्लिक्ट जाबाय। नोंथांमोना सांबादिक हिसाबै मिथिगोन, खमसे खम 150 जनसो इन्टेलेक्सुयेलफोरखौ नायगार नायगार सोरनि समाव गावथारनाय जादोंमोन। बिथांमोनाथ' बर'नि फिसामोन, बिथांमोना आन्दलनकारिमोन, बिथांमोनखौ उनाव पलिटिकेल फेक्टर जागोन होननानै होसो होसो गावदोंमोन। बिथांमोना पलिटिकेल मार्डार जादों, जोंनि मानसिफ्रा भिक्टिमाइज जादों। आरो बै समाव सोर बिटिसिनि चिफमोन बेखौ नोंथांमोना मोजाङै मिथिगौ। बेनि थाखायनो दिनै ड्रास्टिक चेन्ज जाबाय, जोंनि गेजेराव मोनसे खोथा बुंलायलायनो हानाय मोनसे परिबेस फैबाय। बेखौनो मानसिफ्रा नागिरदोंमोन। डेम'क्रेटिक जि प्रसेस बेयो लासै लासै सोलिगासिनो दङ। मोनसे समाव बेखौनो बुंदों सांबादिकफ्रा ना गोसो बायदि बाथ्रा बुंनो हायो, ना बिथांमोना निउस खालामनो हायो। हाग्रामा महिलारिखौ माबा मोनसे बुंनाय माने मा? हय बियो गोमागोन, नङाबा बेखौ सोरबा धमकिगोन। बेबायदि परिबेसा दिनै एखेबारे गैला जोंनि गेजेराव। जोङो मोजाङै सान्थियै दिनै लेखा फरा बेनिखायनो खालामनो हादों, बिजनेस खालामनो हादों होननानै दहायनि बाथ्राफोरखौ बुंदों। दा जोङो मोनसे एजेन्डाखौ लानांगौ। रायजो राजाफ्रा सरकारखौ एसे गोजानाव दोनथ'बाय, रायजो राजाफ्रानो समाज सुस्रांनायाव एक्टिभलि बाहागो लानांगौ। जों सरकारनि सायाव मान डिपेन्डेन्ट जाबाय थानो? जोंनि समाजखौ जोंनो थिग खालामनांगोन, जोंनि गावबुराफ्रानो थिग खालामनांगोन, जोंनि लाइमोनफोरा गावनो गाव बाथ्राफोरखौ बुजिलायनांगोन। जोंखौ सोरबा बुजायनो फैदों, सरकारा जोंखौ सानफ्रोमबो हेल्प नांगौ बिदि बाथ्रा नङा। सरकारा सिस्टेमेटिकलि मानसिफोरखौ सोरबा गेलेनायाव मोजां, सोरबा लेखा फरा माबा मोनसे हेल्प खालामनांगौ, सोरबा गोजौ सोलोंथायाव हेल्प खालामनांगौ, बेफोरखौ एज पार डिजाइन मेकानिजमखौ खालामगासिनो दङ आरो बेखौ मावगासिनो दङ। सुपार 50नि बाथ्रा दिनै जोबोद माने साक्सेसफुल मोनसे मिसन जादों। बिदि माखासे मिसनफोरखौ लानानै खामानि मावदों। बेनि थाखायनो जोंनि मानसिफोरा बांसिन मास्टार रेसनि जे बाथ्रा बुंबाय थादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ, बेखौ जुदि जाफुंहोनोबा साफ्रोमबो बर' फिसायानो गोख्रों जानांगोन। आं सासे पलिटिसियान हिसाबै बुंनो नागिराखै, साफ्रोमबो बर' फिसाया दिनैनि तारिखआव जुदि गावखौनो जुदि गोख्रों खालामना लायाब्ला बे गोदान जुगाव एसे सार्भाइभ जानाय प्रब्लेम जायो। बेनिखायनो साफ्रोमबो एसे गोख्रों जानांगौ, एक्टिभ जानांगौ आरो साबकनसियास माइन्डखौ लानानै दावगालांबाय थानांगौ। फैबाय थानाय बिसायख'थिजों दिनैनि बेनो जोंनि गोरोन्थिया बेयावनो दङ, जोंनि गोरोन्थिया बेयावनो दङ। जोङो मा खालामो, मोनफ्रोमबो बाथ्राखौ मालाबा पलिटिकेल एंगोलजों नायो। बे एकदम हाग्रामा महिलारनि स्वभाब। आरो माबा मोनसे मोजां खामानि मावनो थांबा बेयाव पलिटिकेल एंगोल दङ नामा, राजनितिकरन खालामनो नागिरदों नामा, माबा मोनसे सोरखौबा हेल्प होबाबो बेखौ कालार फोननो नागिरो। जोंनि डिजाइना बिदि नङा। जोङो मानसि बानायनो नागिरदों, जोङो सुबुं सम्पद बानायनो नागिरदों। जों बिथांमोनखौ लिंनानै नोंथांमोना जौ लोंनो फैसा लां, नोंथांमोना अमा बेदर जानो फैसा लां, बिदि जों बिथांमोनखौ मिसट्रिट खालामाखै। बिथांमोनखौ जोङो स्किल फोरोंदों। बिथांमोना बबे बबेयाव टेलेन्ट दङ, बबेबा बबेयाव बिथांमोना एक्सेलेन्ट, बिथांमोननि जि केपासिटि, बे केपासिटिखौ जों बिल्डिं खालामनो नागिरदों। सोरबानो लेखा फरायाव मोजां, बिथांमोनखौ जों लेखा फरा फारसे हरगोन। सोरबानो गेलेनाय बादायलायनायाव मोजां, बिथांमोनखौ जों सोरबानो बिजनेसाव मोजां, जों बिथांमोनखौ बिजनेस लाइनाव लांगोन। दा बेफोरबायदि डिजाइनखौ लानानै आरो माखासे मानसिफोरा, जोंनि इयुथफोरा माखासे खामानि मावनो लुबैयो, नाथाय बिथांमोनखौ लामा दिन्थिग्रा मानसियानो गैया। जों बिथांमोननो लामाखौ होदों, बोरै बिथांमोना थांना थागोन, समाजाव बोरै इनभल्भ जानानै समाजखौ सुस्रांगोन, बे गासैबो डिजाइनखौ बिथांमोनजों सावरायदों। दा माखासे समाव हाग्रामा महिलारि बिथांमोना मा खालामदोंमोन, जाय समाव बिथांनि सरकार दङमोन, जौ लोंनो फैसा हरोमोन, पार्टि जानो फैसा हरदोंमोन, बिदिनो जोंनि जोलैफोरा नस्थ' जादोंमोन। बे नस्थ' जानाय जोलैफोरखौ जोङो थिग खालामनो थाखाय जों मोजां जोलै दिहुननो थाखाय नारा नाथा नाजादों। आरो बेयाव जों मोनबो पलिटिकेल डाइलग होआखै, मोनबो 1%बो जों पलिटिकेल डाइलग होआखै। जोंनिया एकमात्र बेनो, जोंनि समाजा गोख्रों जानांगौ, सुस्रां जानांगौ। आरो जोंनि बर' हारि हिसाबै बुहुमनि गेजेरावनो मुंदांखासिन मोजांसिन हारि होननानै जोङो सिनायथि जानो लुबैयो। बे हाग्रामा महिलानि दैदेननाय समाव जेरैबायदि जोंनि मानसिफोरखौ दाउ अमाफोर बायदि माने गावथारनो चान्स लादोंमोन, जोंनि मानसिफोरखौ दंफां सिखाव होननानै बुंदोंमोन, बेबायदि जाहाथे बदनामा जोंनियाव फैया। बर'फोरखौ जेरैबायदि बै समाव अग्रमथि होनना बुंदोंमोन, बे गासैबो बाथ्राखौ जोङो गोजानाव दोननानै दिनै मोनसे मोजां मिसन लानानै गोजौसिनाव थांनो थाखाय, गोग्गो समाज दानो थाखाय नाजागासिनो दङ।